मर्निं लोगोफोर जों दिनैबो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव माने बेरायनो थांनो जोङो जों दानिया दारागाव थांनाय जायो ना मायना फुख्रि थांनाय जायो गाइस जों दा उदालबारि सक बारबाय सिद्दा थांबाय थाबा मुसलपुर गासै मोनगोन गाइस जों दा फैयै फैयै बोरिमु मोनफैबाय बोरिमुगाव बेखिनि जायगा डेन्जार मजाखा गाइस नायरायदो नोंथांमोन फाइनालि लोगोफोर मुसलपुर जों दा मुसलपुर मोनबाय बे जाबाय मुसलपुर टाउन जों दा मुसलपुर बारसिगोन लोगोफोर नै जोंनिया लोगोआ होख्लायलांबाय लोगोफोर नै फैयै फैयै जों दा बांलाबारि मावजि पार्क गेट मोनबाय लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर मावजि पार्कआव थांनो गोसो दंबा नैबे नुहुरनाय गेटआ बेखि सिद्दा हाबलांबानो मावजि पार्क मोनगोन लोगोफोर नैबे गेटआनो मावजि पार्क बांलाबारि बेखि थांबानो सिद्दा थांनानै माइ फोथारखि थांबानो मावजि पार्क मोनगोन लोगोफोर नोंथांमोना फैदो सोरबाफोर फैयाखैबा नायदो मजा भिउ फ्लेग लागायदो बेयाव बरिया नुखादो बार खोलो खोलोदो जि बरिया मावदों नायदो मेंबाय नामा गाइस जों दा निकासि मोनसिगोन दा निकासि मोनथारसिगोन जोङो मोनां अबस्था फाइनालि लोगोफोर जों दा निकासि मोनफैबाय लोगोफोर बे निकासि टाउन दा बेजों थांगासिनो दं लोगोफोर नै जों दा फैयै जों दा बेयाव माने बाहायमान जाग्रा लानो नागिरदों माने उखैगोन नालाय इजा थांनाथ' जेबो दखानबो गैखाया बेखायनो जों बेयाव माबा मोनसे जाग्रा बुस्थु लानो नागिरदों नायलांबाय थादो जों दा बेयाव सिंग्रा लानो नागिरदों लोगोफोर जों दा फैनानै आरो जाफैबावगोन जों दा बेयाव बाहायमान लानो नागिरदों आरो सिंग्रा जों दा सिंग्रा लाबो बेयाव दा थांलायनोसै लोगोफोर बेखि सिद्दा थांबा नै बेजों थांबा सुकि मोनहैगोन बेखि सुकि बेखि दारागाव मैना फुख्रि सोरबाफोर सिनायाबा नायना लाबानो जाबाय जों दा होख्लायलांसै आंसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअफोरा सुपार हिट भिडिअ जाखागोन लोगोफोर नायलांबाय थादो हागोनायाखै हाबाय एसे गद्र' नै बिदिसो दांनांदो जों खाब्रैबो मेन आं राकेश सोरां माबा आसरा खाथि खारबाय गाइस जों मोनसिगोन लोगोफोर जों दा मैना फुख्रि थांनाय लामा मोनसिगोन पार्कखौ नुनो थांबाय लोगोफोर नै मजा जाखादों दिनै बोथोरा सान्दुंबो गैया अखाबो गैया माने दोमैलु माने बेबायदि बोथोरखौ मा बुङोब्ला माने दोमैलु बोथोर मजा भिउ लकेसन नोंथांमोना नुनो मोनगोन मैना फुख्रि हेल' गाइस बेजों दैमा दङ नायदो लोगोफोर मजा Ren, बेजों दारागाव मैना फुख्रि बेजों दारागाव बेजों मैना फुख्रि फाइनालि मैना फुख्रि लाबो मोनबा गाइस नै मजा भिउ नै आसोला जोंनिया गोजांनानै साखाथि ओंखारजोब्बाय आखाया बेसेरिया मेंबाय आरो गोजांबायबो अखा हादोंना ख्रेब-ख्रेबनो माने मोजां जादों बोथोरा नै नुबाय लोगोफोर मजा जाखादों भिउआ गाइस मजा भिउ मोनबाय गोथां ग्रिन मजा जाखादों बिउटिफुल जाना दङ लकेसना मोजानो बोरै मोनदो
मोजा जाना दं नै दलंफोरा हाय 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 मोजा जाना दं नै गाइस मोजा वाव मोजा लोगोफोर बेखिनि लकेसना ओरैबादि मोजां ना शट लानो माने शुटिंफोर लाबा ओरैबादि मोजा भिउ नुखागोन बेखौ डेन्जार हिट नुखादो दे बेखौ मानिनांगोन फाइनालि गाइस मोनफैबाय मैना फुख्रि मोनफैबाय लोगोफोर जोंना दावखोगासिनो मोजा जाना दं गोथां गोथां गाइस मेंबाय भिडिअखौ आं गोलाव लाथाबाय थाया दा जों मोनोबा लायनोसै माने दावखोनो खस्थ' जायो माने बुहुद गरम मोनथारसै जों दा नै मार्क गोलाव थाबायबोबाय जों दा मोनथारसिगोन सिरि स्रायथार माने दाउ फिसा फिसा गाबदों टिक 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 होनदों माने मानसि बारा फैयाखै दैयाव लोगोफोर बै सानैखौ नेगासिनो दा र' डक्टर नाखिथिनि सर महादेब बाबा र' महादेब बाबा महादेब नायनि दे एसे वाव जरना बाबा महादेब नायजागोन ना वाव जरना वाव फाग्ला गोथौ बे खायसेखा गोथौथार फाग्ला गोथौ गस्लाखौ बाजिना गोसोला मैना फुख्रि सिनायदोंना गाइस मैना फुख्रि नायजागोनथ' नायनोथ' लोगोफोर वेलकाम टु मैना फुख्रि दाना गाखोलायदो दाना गाखोलायदो मेंबाय नुखानाय आं मानसिखौ खुलुमजोब्बाय yes गिदिर गिदिर रायलायबाय दा गाखोलायलांसै नै मार गोजौ दा कमान 2 किल'मिटार लोगोफोर जों दा फाइनालि सिरि मोनफैबाय दा सिरि गाखोसिगोन एबार जों एबार सिरि गाखोसिगोन ओइ गोलैगोन गिनांगौ रिक्स दं इयाव फाग्ला गोथौ डेन्जार नुयो भिउआ होनो मबाइलाव बाय फिसा नुदों जागाफोरखौ ini yang mana pada borem oh Airtel lang deh tensi kia Airtel lang tensi kia Jio na gasnya nih
Orang kanan Mundira geleng-geleng ada dengan kanan. Kos aku vergaring beda lihat saja please. Dan yau tompuru dan ikat nunu kita ya. Tompuru dan yo gila kamu apa sih mikma? Ini tompuru. Hei, kata bosir. Sibur jangan tadi. Hei, jangan lagi. Jangan lagi. Salah nanti sama ni. Apa dia? Dia. Tangsa apa? Nama deh. Hei, lama taban dulu man sih mana. Rin, bay. Itu turun ke Citan sih. Agar ke Citan sih orang. Nih, lama ya. Busta ke sana nih. Ikut pun ada di sana sampai mana? Buat boya lagi per obosnya nih. Agal nih saya agal ini jadi na iya agal jahat deh. Ibar bangsin ini jadi nih obosnya jadi. Ibar bangsin jadi di obosnya kafla juga. Kaf hampir aku kosta bangun deh. Tuh kafla. Masih rawu kayak gitu. Nih, buat bahiman obosnya jadi. Bilang kita mau kiri. Saya semuanya ini orang kanan, kiri sana ring. Semuanya aku kekelian ada, sana bos orang ada biar kekelian. Pukria masa ada nggak pukria apa? Tuh, aku jatuh ya. Semua dia kerja. Tuhur dan gede udah nggak? Dengar. Mana? Nih, terus langsung pardung mana sih? Juga fer, tuh punya batra nih. Oh, stay fer batra nih. Agar tuh fer badi mau jangan, ibarat telis kita mun. Nih fer, agar tuh fer ibarat gas ibarat telis kita mun, siapa mun jaga fer. Hang sebudung bio. Ibarat jangan ada nih. Tak bos tak biasa ada, kau nak kanan. Nih, aku rani bine, telepon ibu nggak mau nafukri. Ayo hang sedang ini, bini dia mah belum berana. Ayo deh lagi munjir nih, munjir ibu nak nabi berjalan. Potong ram nih, potong ke. Ayo jangan apa? Mana? Nih, mau nak nabi berjalan dengan mungkin. Sor. Terus botol ke. Ini dia Rana. Depan kayu. Kasih nolak. Kan luar kayak terus. Saya lu sandur sih gue banyak. Lu sandur sih gue. Apa dia? Yuk, kena company. Lu suntak kena dong. Himen keluar. Lagi berani potok sampai kasih dong. Nih, obosnya apa di sana dong? Mana tangnya besi nih pan ikut di sana dong nih. Mana ifra sob teles ke zaman, jeng pengen aku mau agak le. Kas keluar batu nih. Luar kena bukan ya kas ya. Biar dia cuma imun. Patu dia ya. Iya undang lo. Nih. Sedang biau lagi fort. Mane but beri mendang mane. Sing kaya tema emang sapam betal kita mani fere. Man cerau buka ke. Pilih naik itu negras isi. Mana? Oh iya pardung saja par kapasitas sabi. Luar pardung. Luar. Kaya nama? Luar.
Orang mana masih? Ini masih. Ini apa tuh? Pendelo. Singkat sharing apa? Ani abdul bro. Anggar ini. Awal mana kok ini awal lagi. Aku tuh mana badannya masuk dong. Aku balik banyak. Contoh kan, Bro? Jangan. Aku balik banyak masih biasa. Cuma turun nih. Siap sih. Guys, जों दा थांसै जों दा थांसै guys. अबस्थाया बहुत गाज्रियानो नै अबस्थाया बहुत गाज्रियानो लोगोफोर जों दा थांसै लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै बहुत खस्थ' जादों माने लामाफोरानि बहुत बायजोबदों माने थांनाय बोसोरनिसाय बहुत गाज्रिसिन जादों माने थासारिया थांनाय बोसोरनिसाय बेफोराव थांनाय बोसोरनि बेखिनियाव दाबो नै देग्लायबो दं बायसिनजोबदो माने बहुत दुखुनांथावानो जादों इमान मोजां मन्दिर मोननाय बेफोरबायदि जाजोब्बाय बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै